खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बराय हरलायबाय बङाइगाव डिस्ट्रिक्टआव मोनसे जाथाय जादोंमोन सासे मानसिखौ बुथारनानै नारेखल गरायाव माने गारना दोनदोंमोन आरोना बे नारेखल गरायाव गारना दोननाय सासे गोथैखौ माने बुथारनाय गोथै सोलेरखौ पुलिसफोरा हमनानै माने बोखांनानै बेफोरबायदि थांग्रा फैग्रा मेन रडनि लास्टआव मोनसे नारेखल बिफां दंमोन आरोना बे नारेखल बिफाङावनो माने गरायाव गारना दोनदोंमोन आं होगासिनो नोंथांमोना टाइटेल थाम्बनेलाव नुबाय बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां जोबजासिनावसो बुजि मोनगोन ओमफ्राय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालाम बैफोरबायदि हारामि मानसिखौ नोंथांमोना मा साजा होजानो लुगैयो बे कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे एसे स' जोङो भिडिअखौ जोबजासिम नायलांनोसै मा जानायमोन जाथाया नाथाय बे बुथार जाजानाया बुथारग्रायाबो मुस्लिम मानसि ओमफ्राय बुथार जाग्रायाबो मुस्लिम मानसि दा मुस्लिम मानसियासो ओरैबायदि डेन्जार हिर' जाबोदो हिन्दुफोरखौ मोनैनि गावसोरनि मानसिखौनो बुथारना लाबाय ना ओरैबायदि सोरबा आथिं आखाइजों मावनानै जानायफोरखौबो मेगन देरो सोरबा माबा मोनसे जब मावबाबो मेगन देरो बिसोरनि मानसिया मा खालामनानै जाबावगोन मानसियावब्ला मानसिया गैयिनि थाखायनोथ' बबेबा कम्पानियाव खामानि मावनो थाङो बहाबा हाजिरा मावनो थाङो दा बे हाजिरा मावनाय मानसिखौबो मेगन देरनानै बिसोरो किडनेप खालामनानै मार्डार खालामो अब्ला बेफोरखौ मा बुंबावगोन बेफोरबायदि मानसिखौ साजा होआलासिनो ओरैनो माने बे बुथार जाजानायनि न'खरनि फेमिलिफोरा जेबो गोजोननाय नङा बिसोरनि मेगन सिगाङावनो बिसोरखौ फासि होनानै देखायनांगौ अब्लासो बिसोरनि बुथार जाग्रानि न'खरा अब्लासो एसे गोजोनगोन दा नोंथांमोना नायना ला पुलिसफोरा अलरेडि खाबाय साथाममोन खोमा दै बुथारग्रा मानसिया ओमफ्राय बेखौ बोरै खास्ति होनानै बुथारनाय बे मोनसे पुतला बानायनानै मुसुखा बानायनानै माने देखायदो आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिनोब्ला बुजि मोनगोन नोंथांमोना नायनानै ला बेबायदि मानसिया बिसोरखौ माबायदि खास्ति होनानै बुथारनाय बे मोनसे मुवाखौ देखायदों दा पुलिसफोरा नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो गोसो नोंथांमोना कमेन्ट खालामनो फोरमायबानो जाबाय भिडिअखौ नायग्रोना लानोसै जों फार्स्टआवनो फैदो दे नायग्रोना ला भिडिअखौ हाजारसे शेयार खालामना हो जाहाथे जोंनि कम्पानियाव खामानि मावनो थांनाय बहाबा हाजिरा मावनो थांनाय एसे सेफटि हिसाबै बे भिडिअखौ मोनथिना लायो भिडिअखौ हाजारसे शेयार खालामनांगौ दे जोङो गोबां बेफोरबायदिनो किडनेप जाबोगासिनो बुथार जाजागासिनो बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे गोजानाव कम्पानियाव खामानि मावनो थांनायफोरा नुनानै एसे सेफ थायो दे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय दा जों नायग्रोना लानोसै भिडिअखौ बे বন্ধুসকল আজি মুজাফৰ হুছেইনক কেনেকৈ হত্যা কৰিছিল তাৰে কিছু ভিডিঅ' লৈ আহিছোঁ আপোনালোকক দেখাই থাকিম দাসদাৰ ব্লগত তে আপোনালোকে একদম ষ্টাৰ্টিঙৰ পৰা শেষলৈকে চাই থাকিব কেনেকৈ হত্যা কৰিছিল কেনেকৈ ক'ত কি কৈছে চব কৈ থাকিব আপোনালোকে স্কিপ নকৰাকৈ শেষলৈকে চাই দিব আৰু কেনেকৈ চাকুৰে আঘাত কৰিছিল মাৰিছিল আৰু কিমানজন লোক আছিল চব দেখাই থাকিম দাসদাৰ ব্লগত চাই থাকিব শেষলৈকে 넘어가죠. 이걸로 돼. 예. 어떤 거 되세요? 다른 거? 마이크 아. 하나. 얘도 뭐 있어? 이거 소리 좀 하지 마. 이거. 너무나 걸리죠. 알았어? 문나들 뭐 있어? 아, 뭐? 아니, 회사 또 이거? 와, 뭐? 그래,
এনেকৈ আছিল এনেকৈ বহি লৈছোঁ কথাখিনি ষ্টেটমেণ্টখিনি ৰেকৰ্ডিং কৰা থাকে বহি লৈছোঁ এনেকৈ বহি ইয়াতে কি কৰিলে কৈ দে ইয়াতে মানে আমি আমাৰ আছিলে আমি এনেই পালচন দেখাইছোঁ ক'ত আছিলে ক'ত বহি আছিলে কেনেকৈ আছিলে নি কাটি কিনি অলপমান পিছলৈ যাওঁ না আৰে ভাই ভয়তে কৰিব যাওঁ না ক'ৰ পৰা দেখিছ গাড়ীখন যোৱা গাড়ীখন যোৱা ক'ৰ পৰা দেখিছ বাইকত দেখাৰ পিছত কি কৰিলি মুভমেন্ট একেবারে নাই মানে বন্ধ বলতে আৰু তল তই চেণ্ডেল পাত পেলাবি ন এইখিনি কাম আছে ইয়াৰ পৰা এনেকৈ তই চলাইছ তাৰপিছত আৰু সি কৰিছিল ৰঘুগলে আগত যে তেল ডিপুখন আছে তেল ডিপু ঠিক আছে ঠিক আছে এনেকৈ ওলাই যাম আমি এতিয়া এনেকৈ যে আছে আৰু চেঞ্জ কৰিছ নেকি নাই নাই
Kita tuh, Iko. মার্ডার কেস 어떻게 뭐 먹을 때죠? 이게 먹어가지고 이거로 세. 남이죠? মানুষ নাহিব আৰু দেই হৈছে আৰু সেই হৈছে আৰু এই তো তো যা জানা তো ভাই আগে বারে अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर दा मा बुंबावगोन माने पुलिसफोरा बिसोरखौ हमखाबाय अलरेडि हमनानै माने बै बोरै बुथारनायमोन बे मानसिखौ बोरै बुथारनायमोन बे सबाबखौ खिथिदों आरोना बिसोरो बुथारग्राफोरा नाय ओरैबायदि खास्ति होना बुथारदों बिसोरो देगारदो सुदों आरोना नारेंखल गरायाव दा नुनानै बिराद गिनाय मोन्दों जोंहा हिन्दु बा सोरबा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा खामानि मावनो थाङो बबावबा थाङो गोजान गोजानाव थाङो दा बिसोरनि थाखायनो जोबोद गिनो गोनां जाबाय सासे सानै बुथारनायल' नङा गोबां मानसि बुथारगासिनो सिगांनिफ्राय बङाइगावआव खोनायो बबावबा चिरां क'क्राझार खोनायो खाथि खालायावनो खोनासैयो आरोना बेफोरबायदि बुथारनाय माबानाय दा बेखौ नुयोब्ला जोङो बिराद गोसोआ बोरैबा गिनाय मोनो सोरबा बाहेरायाव थाङोब्ला सोरबा खामानि मावनो थाङोब्ला मालाबा लेट जाबोयोब्ला माबायोब्ला बिराद गिनाय मोनो आरोना बेनिखायनो बेफोरबायदि मानसिखौ जोङो जोंनि जायगायावनो दोननो हायै बायदि बिराद मोनसे माबा साजा होनांगौ बेफोरबायदि मानसिखौ दा पुलिसफोरा ओरैनो मानो नायना थादों बेखौ खास्ति होनांगौमोन सिगांथ' डाइरेक्ट फासिनि साजा दोनखायोमोन दाथ' बेफोरबायदि बाथ्रायानो माबायानो गैला पुलिसफोरा बेखौ थानायाव लाना थाङो साननैसोनि गेजेराव मार्डार केसबाबो माने गयो आरोना दा बेखौ मा बुंगोन जों न' दा बेनोसै